जिल्ला बेंगिरिनि आखायाव मेम'रेन्डाम गथायबाय जे जोंहा गोबां ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हायाव नन प्रप्राइटारि क्लासनि मानसिफोर एनक्ल'ज खालामनानै दङ। दा बे एनक्ल'ज जानाय गामिफोरखौ उद्धार खालामनांगौ आरो इसिबां इलिगेल जायनाखि बे दखलदारफोर बिसोरखौ होखारनांगौ बे दाबिखौ जों खालामदों। एबसुआ ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौ रैखाथि होनांगौनि दाबिजों आसाम नाङैनो मटर साइकेल सालायनाया ओंथि गैया। मटर साइकेल रेलीजों जेबो जेंनाया सुस्रांजाया। साहस दंब्ला एबसुनि आफादगिरि दिपेन बर'आ बिटिआरनि चिफ प्रमद बर'नो टेलिफन खालामना ट्राइबेल बेल्ट आरो ब्लकफोरखौ होखारनांगौ होनना अर्डार होथों। बे बाथ्राखौ बुंदों बड'लेण्ड जनजाति सुरक्षा मन्चनि मावफुं आफादगिरि दावराय देख्रेब नार्जारिया बुंबावोदि एबसुनि मटर साइकेल रेलीया फैगौ बिसायख'थिनिसो प्रिपारेसन होनना। दा जोंनि थागिबि फिसाफोरनो अधिकार जुदि होआब्ला जों जुदि रैखाथि होआब्ला बे आसामाव मा सुख जागोन? बे सुख जानाय नङा। आरो दिनै आसामाव जे खुद्रिदों बर'फ्रा ट्राइबेलफ्रा, दा बेनो ट्राइबेलफ्रा निरापत्ता मोनाखै, ट्राइबेलफ्रा गावनि हायावनो दिनै भिखारि बायदि जादों। बेखायनो दिनै बर'फ्रा खुद्रिदों, जार फले दिनै बर'फोरनि गेजेराव माने आलादा बड'लेण्ड रायजो बिनायनि दिनै दोहौआ फैफिनदों। दा बिनि गेजेराव दिनै आङो मोनसे मोजां कुइसन सोंनाय जादों। आं धन्यबाद होयो जे एबसुआ सम सम धरना लादों, सम सम माने आवाज होदों, दा सम सम दा साइकेल रेलि खालामदों, दिनै बाइक रेलि खालामदों होननानै जों खोनादों आरोखि, बाइक रेलि खालामगासिनो दं। दा जों बेखौनो बुंनो लुगैयो एबसुआ बे एथ' गिदिर जाथिनि समयसाखौ लानानै नाटक खालामनायखौ माने गारनाया मोजां। बे जायनाखि बाइक रेलि खालामदों ट्राइबेल बेल्ट ब्लकनि हाफोरनि बाथ्रा बुंनाया बे नाटक सारा जेबो नङा, ड्रामा। बे ड्रामा, बिसोर ड्रामा खालामनो गोरों, बिसोरो बिरादनो। दा दिनै एबसुआ थारैनो जुदि ट्राइबेल बेल्ट ब्लकनिफ्राय इलिगेल मानसिफोरखौ होखारनो गोसो दंब्ला सरकाराथ' गावसिनि ना, एबसुनि सरकार। दा नै प्रमद बर'आ सोरनिफालाय? गावसिनि मानसि। प्रमद बर'खौ सिम्पोल मोनसे टेलिफन होनना बुंहरबानो जायो दिपेन बर'आ, जे माने इलिगेल इनक्ल'जारफोरखौ बेल्ट ब्लकनिफ्राय होखारदोंलै होनब्लानोथ' जायो। खिन्थु बिसोर बेखौ बुङाखै, बिसोर दिनै जेबो खालामाखै। दा दिनै जनजाति सुरक्षा मन्चआ बेसेबांबा गोबावनिफ्राय आन्दलन खालामबोदों ट्राइबेल बेल्टनिफ्राय उद्धार खालामनांगौ होननानै। जों माखासे एचिभमेन्टबो दं, जोंहा माखासे फिथाइबो थायदों बे होखारनांगौ होननाय खेथ्रआव। गभर्नमेन्टआ जुदिबो होखाराखै थेवबो जोंहा फिथाइ थादों, हाइकर्टआबो अर्डार होदों, दिनै प्राइम मिनिस्टाराबो अर्डार होदों। बे मोनसे फिथाइ जों मोन्दों। दा होखारनांगौ खिन्थु होखाराखै। दा दिनै एबसुआ जायनाखि बुंदों बे जिनिसा जास्ट मोनसे बेखौ बावना देखायनाय। नोङो माने बे मटर साइकेल सालायबायनानै ट्राइबेलनि हा हु रैखाथि होनो नागिरनाया बे मिनिथाव। बेखौ बयबो मिथिबाय, बिसोर नाटक खालामगासिनो दं। बिसोरो दा फैगौ इलेक्सननि प्रिपारेसनसो खालामगासिनो दं। बे जाथिनि जे समस्या जादों, जाथिया जे खैफोदाव जाबाय, खैफोदाव गोलैबाय, बे खैफोदाव गोलैनाय समस्याखौ बिसोरो दिनैसिम उपलब्धि खालामाखै। बिसोर बेजों धेमालि खालामदों, गेलेदों। दिनै बिसोरो नंखायखौनो माने दिनै रायजो राजाफ्रा जाहाथे माने गाज्रि मोना, रायजो राजाफोरनि सिगाङाव देखायनो थाखाय जोंबो माने बर' जाथिनि मावगासिनो दं, बेखौ देखायनो थाखाय बिसोर दिनै बाइक रेलि खालामदों। ओरैनो गिदिं गिदिं बिसोर माने हाहुनि बाथ्रा ओरैनो बुंलादों। बिसोर दरखार गैया बिदि बुंलाबायनो, डाइरेक्ट माबानो जायो बिसोरो। प्रमद बर'खौ बुंबानो जायो। प्रमद बर'नाव दंखायो अलरेडि, गासिबो दंखायो प्रमद बर'नि माने टेबोलाव दंखाजोबो। जों गासिबो होखाजोब्बाय प्रमद बर'नो, बे इमप्लिमेन्टल' खालामनांगौ। दा बेखौ दिपेन बर'आ बुंहरबानो जायो जे प्रमद बर'आ थाबैनो बे ब्लकनिफ्राय होखारदो, बेखौ बुंबानो जायो। खिन्थु बे बुङाखै दासिमबो। इभेन दाखालि आं खोनादों गसाइगाव थांनानै बे मोनसे माने बे आं दा जेखौ मख'दों गसाइगावनि गामिफोर बर' गामि खारदांनाय, बेखौ मख'दों बे। खिन्थु खुगाजोंल' मख'नानै बे जायगानि मानसिखौ जास्ट सन्थुस्ट' होनो थाखाय बुंफ्लानानै नों जुदि जेबो एक्सन लायाबा नोंखौ सोर मोजां मोनो? दाथ' बिसोरनि सायाव गाज्रि मोननाय खुद्रिनाया बयबो फैबाय, दा बिसोरखौ बोराबनाया बयबो फैबाय, मिथिबाय बिसोर नाटक खालामगासिनो दं, मिथिबाय। दा दिनै जोंथ' मोनसे प्रश्नसो सोंनो लुबैदों जे दिपेन बर'आ दिनै बिनि सायाव दिपेन बर'आ जे दिनै बे बेल्ट ब्लकनि बाथ्रा बुंदों मटर साइकेल सालायनानै। दा दिनै बिसोरखौ बबे सैमाया खिफिदेरना होदों बेखौ जों आसुरित मोनदों। दा एथ' गोबाव ओरैनो थाबाय बिसोरो जेबो बुङाखै, फंसे खोथा बुङाखै। दा दिनै माने दिपेन बर' मोननायाव बबे सैमा खिफिदेरखो दिनै ट्राइबेल बेल्ट ब्लकनि बाथ्रा बुंनो? जों एथ' जिग' बिसोरखौ एबसुआव थांनानै बुंहैदों आगोलावबो, बिसोर जेबो रेसपन्स जायाखै, जेबो बुङाखै। दा दिनै साइकेल सालायना गिदिंबाय, दाना बिसोर रन्जन दैमारिखौ बख'नांगौ, साइकेल सालायनानै गिदिंबाय, मटर साइकेल सालायनानै गिदिंबाय, बुंबाय बिसोरो। रन्जन दैमारिया बोरै उनाव मटर साइकेल सालायनानै? बिसोरो आवगायाव बिसोर जेबो बुङाखै। सरकार थानाय समाव सरकारजों रायज्लायगासिनो दं, सरकारा माने बहनना माबागासिनो दङ, नागिरगासिनो दङ। रन्जन दैमारियाबो गसिगोन होनलाबाय थाबाय बिसोरो। बहा बोरो? दाथ' माथो जेलावसो लाइफ लं माने मोनसे इमप्रिजनमेन्ट मोनसे अर्डार जाबावबाय। दा बहा थांखो बोरो? दा बिसोर नाटक खालामगासिनो दं। बिसोर जे जेबो मावाखै,
जे रन्जन दैमारिखौ बख'नांगौ बेनि थाखाय जेबो बुङाखै बे प्रमान जाबाय बिसोर नाटक खालामगासिनो दं दा मटर साइकेल जे सालायनानै जे गिदिं गिदिं जे हा हुनि बाथ्रा बुंदों बे रन्जन दैमारिखौ बख'नांगौ होनना बुंदों बेबो मोनसे नाटक बे नाटकखौ रायजोफ्रा बुजिबाय बयबो बुजिखानांगौ आरोखि दा बिसोर साबधान जानायसो मोजां बारा देमालि दाखालामबाय थाथों रायजो राजाफोरजों नङैनो माने इसु लानानै नंगौ इसुआव नाङाबालानो रायजो राजाखौ आन्दायहोनाय खामानि दा मावदों बिसोरो दा जों नुजोब्बाय बयबो